Amra Bangali, dia Tipraland ni diri khai mane abo ma Amra Bangali dia Tipraland ni Sopon khade sopon Hambai joto media rokno tini 7/7/2021 जों दिनै अ जागायाव मा कुथुमलायमानि कारन हंखाय जों थांनाय 24 तारिख थांनाय मासनि 24 तारिखआव एडिसिओ ग्रेटार टिप्रालेन्ड बिलटि साका आबो जों थांनाय चंमारिनि सिगाङावनो जों जनगण रत्न कक रजाक जेफ्रु नरक जोंनो एडिसिओ रि रहरका हंखाय एडिसिनि पुइला अधिवेशननो जों कक्ति सानाय हनै जों लोको रत्न कक रजाक आबनि बागैनो थांनाय 24 तारिख बाय 25 तारिखआव हंखाय एडिसिनि पुइला अधिवेशन खा आ अधिवेशननि पुइला सालनो जिनि ग्रेटार टिप्रालेन्डनि प्रस्ताव तिसाजाखा ताय आबनो 25 तारिख गो हंखाय आबो बिल पास नि थांखा आबो जतनि कोबाय सपोर्ट बाय मेजॉरिटी पीपल नि मेजॉरिटी जे एमडीसी रकनि सपोर्ट बाय खलै आबो बिल पास नि थांखा बनि यागुलो जोंनो खा गोबां मा मेडिया रगो जेमन आमरा बांगाली रक आबनो विरोधिता खायै बरक सांबादिक सम्मेलन खलायखा बरक गोबां मा बिखुब मिसिल खलायखा आबनो कारिबो जोंनो खा आईपीएफ तिरक बहायनो ग्रेटार टिप्रालेन्ड नो विरोध खलायै गन्दा सराव जे मिसिल खलायैमेनि जोंनो खा जों आबोनि प्रतिबाद आबनो केबेंगै जों तिनि अ जागाव ताबो बिखुब जों बाहायनो खलायैनि थाङै दङ तामनि बागै हिंकै जों थैनानै रायजि दङ तबो फानो सिनि ग्रेटार टिप्रालेन्ड न जों आबनो कासुरनानि रेगलाक जों जेसेकेपनो ग्रेटार टिप्रालेन्ड न जों सक्सेस खलायै चिनि दफानो फियकनाय हनै जों समायताङै फिलो नखरजाक आबनि बागैनो जों ताबो वाते पान्ते हियावै तिनिनि हाय सालो जों आबनि प्रतिबाद खलायै चिनि खादुमानि मिसिल जों खलायै दंलायो ताबो আমাকে 16 মানদাই পলিনপুরনি সিমিংগি এই অব 16 মানদাই পলিনপুরনি বড় রকসিমনা আবো যতয়া যে মানজাক সাক जों কাইসা অব চিনি যে খাদুমানি ফুনুকনানি বাগै जों আবো যখন আমরা বাঙালি রক প্রতিবাদ খালাইখা বংনি যে ইউটিউব নো খাহাंखायनो जों আবনি টাইনजिनो जों যতनो आसुक लायै कक्साब लाइखा 7 तारिख जुलाइ 2021 नि सालो जों कायसा बिखुब मिसिल खलायनाय हनै ओंखाय आबो जों वानसुक लायमानि कुनो कायसा जागाव 16 मानदै पलिनपुरनि बिसिङाव खलायमा जागाव खलायनानि हेमानि सुबिदा जागा करिनि बागै जों तिने अर खुमुलुंनि अ सिन्डिकेट मा खलायलायखा निनि सिनिमं आं सुना चरण देव बर्मा तिप्रामथानि भाइस चेयारमेन